दिनैनि जा हाबाफारि मुंख्लं सान बावनाय बे हाबाफारिनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंनो सानो? दिनै बिराद मोनसे दुखुनांथाव सान होनना बुंनांगोन। कालाइगाव आन्चलिक कमिटि एबसुनि सिङाव थानाय नैबे भयाघाट प्राइमारि एबसुनि सिङाव बान्द्रि गामि आरो नैबे बान्द्रि गामियाव थांनाय 1989 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'लेण्ड सोमावसारनायाव सानै सेंग्रा जोहोलाव मुंख्लं जानो गोनां जादोंमोन आरो बिथांमोनानो जाहैबाय मुंख्लं भबेन बर' आरो अमल्य बर'। आरो नैबे बिथांमोननि 31थि मुंख्लं सान फालिनाय आरो नैबे फालिनायाव आं दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला एबसुनि जानानै नैबे समाव बिथांमोननि न'खरनि जा बाय बाहागिफोर दङ बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरदों। बिथांमोननि न'खरनि जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङावनो बिथांमोना गावनि जिउखौ बावसोमनो गोनां जादोंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफाद कालाइगाव आन्चलिक कमिटि एबसुआ दिनैल' नङा बोसोरफ्रोमबो बिथांनि बे 3 आगस्ट सानखौ मुंख्लं सान हिसाबै फालिबोगासिनो दं आरो फैयै फैयै एबार 31थि जादों आरो बेवहाय आंखौ मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनगिरि हिसाबै आंखौ लिंहरदोंमोन आरो बे हिसाबै आं बाहागो लानो फैदोंमोन। दा जायखिजाया नैबे बिथांमोननि जि मुंख्लंफोरनि जि गावनि थैनि जि अबदान बे अबदाननि बिनिमयावनो दिनै दुलाराय बर' माहारिया खनथाम गोरोबथा भारत सरकार आरो आसाम सरकारजों गोरोबथायाव फैनो हादोंमोन आरो बे हिसाबै 1993 मायथाइयाव BSc मोननो हादोंमोन जोंनि बर'फोरा आरो बेनिफ्राय 2003 मायथाइयाव BTC मोननो हादोंमोन आरो फैयै फैयै एबाराव 2020 सननि 27 जानुवारियाव बिटिआर एकर्डखौ भारत सरकार आरो आसाम सरकार आरो जोंनि बर'फोरनि मोनब्रै फेक्सन NDP लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद प्रमद बर' सार आरो लोगोसे लरेन्स इस्लारि बिथांमोननि सिगनेसाराव बे बिटिआर गोरोबथाखौ मोननो हादोंमोन। दा जायखिजाया बे गासैबो मुंख्लंफोरनि अबदाननि थाखायसो जों मोननो हादों। दिनै दुलाराय बर' माहारिया बे गोरोबथानि गेजेरजों गासै जि दफाफोर दङ बिटिआरनि बे दफाफोरा जुदि मोजाङै आबुङै जाफुंसार होनो हायोब्ला जोङो जोंनि जाथिया हयथ' जोबोद गोजौआव थांनो हागोन आरो बे गोरोबथानि गेजेरजों जोंनि राव थुनलाइ हारिमु जोंनि जातिनि जि मोनसे आइडेन्टिटि एबा सिनायथि बे सारा बुहुमाव हयथ' गोजोर जानानै थागोन बेखौ मिजिंथिनाय जादों। दा बेनिखायनो आं नैबे मुंख्लं साननि गेजेरजों आं रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन जोंनि हालामाव जेनेबा नैबे BTCनि इलेक्सन नैबे थासारियाव दिनै COVID-19 बे बुहुमनाङै भाइरासआ सोलिगासिनो दं। नैबे समाव जोङो ससियेल डिस्टेन्सिंखौ लाखिनानै जोङो रायजो राजा बिथांमोना साननांगोन जे एबाराव जुदि जोङो बिटिआर एकर्डखौ थारैनो जुदि आबुं एबा जाफुंसार होनांगौब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु प्रमद बर'नि जि मोनसे दैदेननाय UPPL हान्जा बे UPPL हान्जाखौ जिहेतु सापर्ट खालामदों आरो सापर्ट खालामनायनि मोनसे थांखियानो बेनो जे बिटिआर एकर्डआ जाफुंसार जानांगौ। जिहेतु बिटिआर एकर्डआ जाफुंसार जाब्लासो जोङो बिटिआर एकर्डआव जिखिनि दफाफोर दङ बे गासै दफाफोराव मावफुंजागोन आरो जोङो गोबां अनुस्थान प्रतिष्ठानखौ मोननो हागोन आरो बे एकर्डनि गेजेरजों जोङो दिनै गोजौ लेभेलनि जोङो माखासे शिक्षा अनुस्थानफोरखौ मोननो हादों जेरैबादि NIT मोननो हादों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव सेन्ट्रेल इउनिभारसिटि बरमायाव मोननो हादों। बेनिफ्राय जोङो ट्राइबेल इउनिभारसिटि मोननो हादों उदालगुरियाव अर्गेनिक इउनिभारसिटि मोननो हादों स्पर्ट्स इउनिभारसिटि मोननो हादों। थिग बेबादि जोंनि हालामाव जिहेतु नैबे मोनसे उग्रपन्थीनि मोनसे जर्जरित ओनसोल हिसाबै जिहेतु भारत सरकारानो मिथिखायो आरो बेबादि बे गासै बायफ्ले जानाय बा बुख्रेब जानाय सिख्रब जानाय बे गामिफोर बा जोंनि जिखिनि आइ आफाफोर दङ बे बिथांमोनाबो जाहाथे नैबे समाव जाहाथे मोजां फेमिलिखौ दानो हायो गामिखौ जाहाथे दानो हायो आरो बेबादि मिजिंजों दिनै भारत सरकारा आसाम सरकारा 1500 कोटि टाका पेकेज हिसाबै होदों आरो बेफोर गासैबो जुदि मोजाङै इमप्लिमेन्ट जानांगौब्ला हयथ' मोजां मोनसे सरकार फैनांगोन बे सरकाराव मोजां दैदेनगिरि फैनांगोन अब्लासो बे गासै बेफोर जिनिसफोरा जाफुंसार जागोन आरो जों बेखौनो मिजिंथिदों जे दुलाराय बर' माहारिया नैबे एकर्डनि गेजेरजों नङाब्लाबो जोङो जोंनि जातिनि जि मोनसे सिनायथि बेखौ जोङो रैखाथि होनो हागोन जोंनि हा हुआ रैखाथि जागोन जोंनि कालचार जोंनि
माने मावनाय दांनाय बा बायदि बिथिङाव आबाद बिथिङावनो जा सोलोंथाइ बिथिङावनो जा बा जोंनि खेला धुला बिथिङावनो जा बे गासैबो बिथिङाव जोङो जौगालांनो हागोन फारि फारियै थार अर्थआव जुदि जोङो खामानिफोरखौ मावलाङोब्ला दा जों नुनो मोन्दों आं दुखु फोरमायगोन दिनैनि दा नैबे बान्द्रि गामि नैबे बान्द्रि गामियाव अन्तत जेनेबा सानै मुंख्लं दङ बे मुंख्लं फेमिलिफोरा दिनै मा अबस्थायाव दङ न'खरसेयाव हयथ' फिसा मोनसे साख्रि मोन्दों आरो न'खरसेयाव मोनाखै गभर्नमेन्टनिफ्राय जि मोनसे थाखा फैसा मोननो हादों बेनोल' आरो गासैखौबो मोननो हादोंना हायाखै बेबो माने क्लियार नङा दा जायखिजाया बेबादि जोङो गभर्नमेन्टआ जि मोनसे डिक्लेयार होयो बे थाखा फैसाफोरखौ माने मुंख्लं फेमिलिफोरा मोननांगोन थार अर्थ आरो जोंनि जि दैदेनगिरिफोर जोंनि जि माने सरकाराव थानाय गभर्नमेन्टआव थानाय माने रायजोनि माने प्रतिनिधिफोर बिथांमोना एसे खबर लानांगौ माने प्रयजन जाना थायो दा बेबादिनो बेवहाय नैबे गामिखौ जौगाहोनांगोन नैबे गामिया बिराद माने उन जानानै दङ सोलोंथाइ बिथिङाव उन जानानै दङ दिनै हयथ' बेवहाय बर' मिडियाम फरायनो थाखाय हयथ' बर' मिडियाम स्कुल गैया खाथियाव बेबादि मोनसे थासारियाव नैबे गामियाव दङ दिनै नैबे जायगानिफ्राय भैयाखात बे हाइ स्कुल बा एल पि स्कुल बेसिम थांनांगौब्ला बहुद माने गोजान जायो बेनिफ्राय बैथिं जों मिथिनायाव धबगुरियाव एल पि स्कुल दंमोन बेफोरबो दिनै गैया दा नैबे समाव बिथांमोननि गथ' गथायफोरखौ गावनि बिमानि रावजों लेखा फोरोंनो मोनाखै दा बेबादि हयथ' बिथांमोना सोरबा गोजानाव खैराबारि इउ एन एकाडेमियाव हयथ' लांदों सोरबा हानायफोरा भैयाखात हाइ स्कुलाव लांदों हयथ' माखासे हायिफोरा खाथियाव थानाय बे बान्द्रि गामि माने हारसा मिडियाम एल पि स्कुलाव हयथ' मुं थिसनबाय थादों दा बेबादि मोनसे थासारियाव दिनैसिमबो दङ थांनाय 17 बोसोराव जोंनिनो मानसि बा जोंनिनो माने बर' सुबुङानो सरकार दानाय BPF दल बिथांमोना मावदोंमोन मावालासे थायाखैमोन किन्तु जिबादि मावनांगौ बेबादि माने मावनायफोरखौ जों नुनो मोनाखै बिथांमोना मोजाङै मावनांगौमोन किन्तु बेवहाय दा दुखुनांथाव भाबै मोनसे मुंख्लं फेमिलिखौनो होनना बुंनांगोन नैबे गामिया मोनसे मर्यादापुर्ण गामि बेवहाय मोनसे दै टेंकि दङ माने दै जोगान आसुनि किन्तु बे थांनाय समफोराव माने बे बुख्रुब सुख्रुब जाना दंमोन किन्तु दा BTCनि इलेक्सन मोनसे फैबाय थादों बेखौ माने असिला लानानै हयथ' बानायनानै दोनदों किन्तु आं दिनै बुंगोन बे खामानि मावनायफ्रा थार अर्थआव जानांगोन माने हसा अर्थआव जानांगोन जोंनि माने पाब्लिकनि माने लाब जानांगोन हयथ' नैबे हयथ' मेसिना चालु जानांगोन दैखौ हयथ' न'खरफ्रोमबो माने पाइपलाइना थांनांगोन दै मोननांगोन थार अर्थआव किन्तु बेबादि जायाखै जोंनि माखासे खामानिफोरा किन्तु बेबादि जानांगोन मानोना जोङो सामथिं डिफारेन्स खामानिफोरखौ मावनांगोन जोङो जिहेतु आसामा जोंखौ नायाखै किन्तु आसामा नायैनि थाखायनो जोङो गावनि जातिनि अस्तित्व बा जोंनि जौगानायफोरखौ माने दाबि दाबाफोरखौ लानानै दिनै सोमावसारदों आरो बेबादि जोङो मोनालासे थायाखै माबा मोनसेबाबो जोङो गभर्नमेन्टनिफ्राय मोननो हादों किन्तु बे फैनाय थाखा फैसाफोरखौ जोङो बेसेबां माने मोजाङै बाहायनो हादों बेखौ जोङो नोजोर माने लाखिनांगोन जोंनि लामा सामाफोरा मोजां नङा माने मोनसे मोननै लामा जादों बेफोरबो गासैबो माने PMG लामा किन्तु BTCनिफ्राय जिखिनि थाखा फैसा फैदों बेफोर थाखा फैसाफोरा माहा बाहायदों माने बबेयाव माने स्किम हमदों बेफोरखौ जों मिथिया दा बेबादि इनफरमेसन मोनसे टेक्न'लजि मोनसे जुगाव बेबादि इनफरमेसन मोननाय पाब्लिकआ बेबादि राहाफोरखौ लानांगौ आरो बेबादि प्रमद बर' बिथाङा दिनै सानगासिनो दङ जे BTR एकर्डनि गेजेरजों गासै दफाफोरखौ जुदि मोजाङै इमप्लिमेन्ट जायोब्ला माने जेसेबां माने गामिफोर दङ रेभिनिउ प्लेस वाइसआव माने गंफा माने इनफरमेसन माने मोनसे सेन्टार बेबादि बानायनानै दोनगोन आरो गामियारि बे रेभिनिउ प्लेसनि गामियारिफोरा गासै माने गभर्नमेन्टनि जि मोनसे माने प्रजेक्ट बेफोरखौ मिथिगोन बेखौ माने बिथांमोना दिनै प्रजेक्ट लागासिनो दङ दा जायखिजाया नैबे समाव आं गोलाव बुंनो नागिराखै रायजो राजाफोरखौ आं आपिल खालामगोन समजों जोङो सोलायनो रोंनांगोन टाइम फर चेन्ज जोङो जुदि सोलायनो रोङाब्ला जोङो उन जानानै थागोन जोंहा जिखिनि माने BTR दफायाव जोङो मोन्दों बेफोरखौ सम मथे मावनांगोन राइट समाव राइट खामानिखौ जों मावनो हानांगोन आरो राइट पजिशनाव राइट मानसिखौ जोङो फज'नो हानांगोन अब्लासो बेफोर गासैबो साक्सेस जागोन मानोना थांनाय समफोराव BTC एकर्डआवबो माखासे दफाफोर फैदोंमोन जेरै हमना ला नोङो माने कार्बि आलंआव बर'फोरखौ माने हिल्स मर्यादानि थाखाय मोनसे माने दफा फैदोंमोन BTC एकर्डआव किन्तु बेफोर दफाफोरा थांनाय 17 बोसोराव कंग्रेसजों BJPजों एलायन्स थानानैबो बेफोर बुस्थुआ माने जाफुङाखै दिनै फरेस्ट डुवेलार एक्ट बे भारतनि मोनसे आयेन एक्ट बियो किन्तु बे माने एक्टआ दिनै बे आयेना आसामाव माने इमप्लिमेन्ट जायाखै दा बेफोर आयेनफोरखौ फिन माने जाहाथे सम मथे जाहाथे इमप्लिमेन्ट जायो कारज'करि जायो बेफोरखौनो आखौ एबाराव BTR एकर्डआव लाबोनाय जादों दा बेबादि बेफोर खामानिखौ मावनो थाखाय माने मोजां गोरों मानसि माने बेवहाय माने होनांगोन आरो जिहेतु थांनाय समफोराव जोंहा मन्त्रि दंमोन ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि मन्त्रि दंमोन किन्तु बिथांमोना मावाखै गोसो होआखै हयथ' बेसेबां बिथांमोना मावनांगौमोन किन्तु मानो मावाखै जों मिथिया किन्तु जायखिजाया बेबादि जोंनि फरेस्ट एरियायाव थानाय सुबुंफोरा दिनै बिराद माने दुखु खस्थ' सहायनानै दङ दिनै हा दं किन्तु फरेस्टनि हा दं किन्तु लेन्ड गैया
रायजो जानानै दङ दिनै 40-35 बोसोर खिन्थु बेवहाय सरकारि माने नथि पत्र गासैबो फरेस्ट जानानै दङ खिन्थु बेवहाय जुदि हाबोब्ला गासैबो बर' गामि बर' सुबुंफोर जोंनिनो आइ आफा बिथांमोन दङ दा बेफोर खोथाफोरखौ जों साननांगोन बे गासै बुस्थुफोरा दिनै बिटिआर एकर्डआव माने मुखुब जानानै दङ आरो बिटिआर एकर्डआ साक्सेस जाबानो बेफोर बुस्थुआ दिनै माने हाबगोन आरो हाबनायनि उनावनो बेफोर गासैबो साक्सेस जागोन दा बेखौ मिजिंथिनाय जादों। Republic News.